भारत हादरा भारत चीन गंनै हादरनि लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव चीननि फाइखिफोरा रादाय सिफायनायनि सायाव नोजोर लाखिनो स्पेशलाइज्ड माउन्टेन फोर्सेस बाहायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव रुपहि बागमारा गामि UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर'आ बिसायख'थिखौ लानानै गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनो फैनाया जानानै थांबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं कक्लाबारि समस्तिनि झारगाव भुटियापारा पानबारि गामिनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय हान्था मेलाखौ लाफानानै लोंनाय दैनि जेंनायाव गोग्लैनाय जाथाया बयनिबो नोजोर बोदों। BPF हान्जायाव गोबां सुबुंफोरा आखाइ गोरोबफैदों। BPF हान्जा देरहासार जाखागोन होनना बुंदों MLA थानेश्वर बसुमतारिया। जौस्रां ब्रह्मआ नंखाय बुंदों, जोंनाव फोरमान दं। बे खोथाखौ प्राइमारि युथ BPFनि जेनेरेल सेक्रेटारिया फोरमायथिदों। खुलुमबाय, बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ' आं रमेन बर'। दानिया फैदो आबुं रादाबाव। भारत हादरा भारत चीन गंनै हादरनि लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव चीननि फाइखिफोरा रादाय सिफायनायनि सायाव नोजोर लाखिनो स्पेशलाइज्ड माउन्टेन फोर्सेस बाहायदों। बावैसो भारत आरो चीन गंनै हादरनि गेजेराव गंनै हादरनि LACआव जालांनाय जाथायखौ लानानै गुलाय गुजाय जानायखौ नुनो मोननाय जादों। हादरनि थाखाय जिउ बावलांनाय फाइखिफोरादि जाहाथे आरोबाव जाबावा आरो लोगोसे गंनै हादरनि गेजेराव गुलाय गुजाया फिन नुजाफिना बेखौ नोजोर होनानै भारतनि रैखाथि बिफाना बेबायदि आगान लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्युरो रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव रुपहि बागमारा गामियाव UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर'आ बिसायख'थिखौ लानानै गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनो फैनाया जानानै थांबाय। थांनाय 20 जुन खालाराव प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गामि गामि रायजो राजाफोरजों सावरायलायनाय हाबाफारिखौ मावफुङो। बिथाङा रुपहि बागमारा गामिनि गामियारिफोरजों गोजोनै सावरायलायो। आथिखालाव गोबां BPFखौ गारनानै UPPLआव जयेन जाबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि सायाव सारा मा फोरमायगोन? थांनाय 19 बोसोराव रायजो राजाफोरखौ जेरैबायदि सिबिनांगौ UPPLआ बेबायदि सिबिनो थाखाय जों आखायाव लादों आरो BPFआ बे 19 बोसोराव माने जेरैबायदि सिबिनांगौमोन बेखौ सिबिनो हायाखिसै। दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा BPFनि फारसे रागा जोंनाय, खुद्रिनाय, दुखु मोननाय बेखौ बयबो लादों आरो गमामायैनो गामि गामि बेरायनानै नायदों जे गुसुं गुसुं लामाफोरखौबो बिथांमोना बानायाखै। दैमाया खुरखानानै रायजो राजानि न'फोरखौ लांजोब्बाय, बेखौ बिथांमोना नायाखिसै। स्कुलफोरखौ बिथांमोना फाहामाखिसै। गामिनि क्लाब लाइब्रेरिफोरखौ बानायनानै होआखिसै। खुनु मोनसे खामानिखौनो मावैलाय BPFनि फारसे रागा जोंनाया रायजो राजाफ्रा बारानि बारा जादों। जोंनि हारिल' नङा, गासैबो हारियानो रागा जोंदों आरो बे रागा जोंनायनि, दुखु मोननायनि दायनिगिरिया BPFनि दैदेनगिरिफ्रानो। बे बुब्लियावनो खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा खायसे खोथाफोरखौ मिथिनो होयो। बिथाङा फोरमायथिनो नागिरो दि BPF हान्जाया 19 बोसोर सरकाराव थानानै जिबायदि जौगानाय खामानि मावनो नांगौमोन बेबायदि मावनो हायाखै। बिथांमोना 19 बोसोर मोनसे सम मोनदोंमोन, नाथाय बे 19 बोसोराव जेरैबायदि खामानि मावनांगौ बिदि मावाखिसै। ओंखायनो दिनै दुखु मोननानै BPFखौ नागारै नागारै रायजो राजाफ्रा दिनै UPPLआव फैदों। रायजोफोरनो सोलायनाय नांगौ होननानै UPPL हान्जाया सानफ्रोमबो आखाइ गोरोबफैदों होननानै बिथाङा बुङो। हाग्रामा महिलारिनि खुंथायाव जायफोर जाख्ल'नाय जादों बेफोरखौ बिसोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथियो। UPPLआ सरकार दागोनना बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? UPPLआनो सरकार दागोन, बेयाव खुनु रावबो बेवहाय सरकार दाया, बेखौ रोखा जाखाबाय। दिनैनि समाव रायजो राजाफ्रा BPFनि सोलायै रावखौबो लुबैयाखै, UPPLखौनो लुबैदों। ओंखायनो UPPLआनो सरकार दागोन। नाथाय खोथाया बेसो, आं UPPLनि दैदेनगिरिफोरखौबो बिबानगिरिफोरखौ खावलायो कि रायजो राजाफ्रा दिनै BPFखौ जाय जाहोननि थाखाय नागारनानै फैदों बे जाहोनफोरखौ जोङो बुजिनांगोन आरो रायजो राजाफोरनो नंगुबै ओंथियाव जोङो जौगानायखौ होनो थाखाय जोङो बयबो थियारि जानांगोन। आरो बिनिखायनो ग्रासरुट लेभेलसिम आङो UPPLनि जेसेबां बिबानगिरि मावथि जोङो दिनै जयेन जादों, खामानि मावनो फैदों, बयबो जाहाथे मोजां थांखि लानानै गोख्रोङै रायजो राजा सिबिनाय खामानिखौ मावो, बयखौबो अनसायो, बयखौबो मान होयो, आं बेखौनो खावलायो। हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां करापसन जादों बिथांनि सिंनि EM आरो MCLAफोरा, नाथाय नोंथाङा जुदि चिफ जायोबा बे करापसननि सायाव मा एक्सन लागोन होननानै फोरमायगोन? नाय, एक्सन लानो थाखाय दिनै गभर्नरनि सासन जानाय समावनो जोङो अलरेडि माखासे कमप्लेनफोरखौ होबाय आरो बे कमप्लेननि सायाव इनकुवारि जादों। दा थांखिया जाबाय हाग्रामा महिलारिल' नङा, बिथांमोननि टीमाव जिखिनि करापसन खालामदों, रायजो राजाफोरनि मोननांगौ थाखाफोरखौ जायफोर जाख्ल'दों, बे गासैखौबो आयेननि गेजेरजों बेबस्था लानांगोन आरो इयुनाव जाहाथे रावबो अफिसारा रावबो राजखान्थिगिरिया आइ आफा रायजो राजानि जौगानायनि फैसाखौ जानो हाया, बेनि थाखाय जोङो बे सिस्टेमखौ गोख्रों खालामनांगोन। आथिखालाव थिं आरो कम्बल बायदिसिना BPFनि गोबां सोद्रोमाफोरा रानबाय दं, बेनि सायाव मा फोरमायगोन? बेयो जोबोद दुखुनांथाव। माने कौटि कौटि थाखा गारनानै दिनै कम्बल बायदिसिना राननो फैदों। जि थाखाखौ कम्बलाव गारालासिनो रायजो राजाफोरनो एबा फरायसाफोरनो लेखा बायना होनांगौमोन, एडमिसन लानो फैसा होनांगौमोन, होमबाबो लाब जागौमोन। गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानो जुदि खौरांगिरि मनिल लिमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां।
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं कक्लाबारि समस्तिनि जारगाव भुटियापारा पानबारि गामिनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय हान्था मेलाखौ लाफानानै लोंनाय दैनि जेंनायाव गोग्लैनाय जाथाया बयनिबो नोजोर बोदों। एसे खस्थ' मस्थ' लांनांगौ जायो, उपाय गैया, गथ' गथाय मोसौ नुनो होनांगौ जायो, लांनानै बाननानै बेबायदिनो सोलिबाय दं जोङो। खमसे खम 30 बोसोरसो जाबायानो जोङो बे जायगायाव थानाया, फार्स्ट हादान खुलिनायनिफ्रायनो गैया। फटखौबो नांनाय समाव फैयो, बेनिफ्राय जिथियाना मानसिफोरखौ नांगौ हिथिना थुब्रायो, आरो उनाव आरो बेनिफ्राय जोंनो दै नांगौ ना मा नांगौ बेफोरखौ जोंखौ बिसारखौनो लाया। दावगाथायनि गुबै आगजुआ हान्थामेलानि नंगुबै जौगानाय। सावस्रिनि गोग्गो बिथिं मोननो थाखाय गोनांथार बेसादनि गेजेराव लोंनाय दैयाबो मोनसे। दिनैनि इन्टारनेट मुगायाव लोंनाय दैनि आंखालनिफ्राय गोबाङानो बारग'नो हायाखै। बे खेबाव लोंनाय दैनि जोबोद जेंनायाव गोग्लैनायजों लोगोसे हान्थामेलानि जेंनायाव गोग्लैयो दरसे गामिया। गामिनि मुङा 22 नं कक्लाबारि समस्तिनि जारगाव भुटियापारा पानबारि। दैज्लां बोथोर फैब्लानो दैया गुबुंले जायो, बेराम आजार जाब्ला लांनो हाया गाज्रिनि थाखाय। बे खोथाखौ फोरमायथिदों गामिनि सुबुंफोरा। जोंनि दै लोंनाया मा खस्थ' आरो एखे हाजो खर'निफ्रायसो जों इदि गाहायावसो लांफैनांगो साइकेल लानानै, हायाबाबो सान्दुं गोसाबाबो अखाबाबो रोगा रोगा जानांगौ आरो जोंना। दैज्लां बोथोरबाथाय बेनि दैखौ मोनलोङो जा? दैज्लां बोथोरबाबो बिदिनो लांफैनांगो। गुबुंले जाया नामा? गुबुंले जाया इयाव, ओमफ्राय दंग' दंलायाल' गुबुंले जायो। ओमफ्राय आरो गुबुंनो रोङा नालाय, ओमफ्राय जों बेखौनो लाङो आरो। बेल' नङा, बोसोरफ्रोमबो बिसायख'थि जाब्लाल' केन्डिडेटआ फैयो होननानै सुबुंफोरा मिथिनो होदों। दा आरो भट होनो फैबा भटनि टाइमाव आरो मानसि नागिरफैयो, भट हो जों नोंसोरनो दै होगोन, जों नोंसोरनो बायदिसिना दलं होगोन, लामा होगोन होनो, नाथाय होबाथाय आरो होआ, बेफोरबायदि आरो। मख'नो गोनांदि गामिनि रायजो राजाफ्रा बुंदों, जाय बे गामिनि लोंनाय दैनि जेंना आरो लामानि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन, बिनोसो बे गामिया भट होनानै बिटिसि सोरखार दाफुंनो हेफाजाब होगोन। रुपनिफ्राय खौरांगिरि मनिल मारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। BPF हानजायाव गोबां सुबुंफोरा आखाइ गोरोबफैदों। BPF हानजाया देरहासार जाखागोन होनना बुंदों MLA थानेश्वर बसुमतारिया। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गलागाव बाजारनि न'आव BPF हानजानि जयनिं सेरेमनि हाबाफारिया जानानै थांबाय। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन 22 नं सापागुरि कक्लाबारि बियाबनि थानेश्वर बसुमतारिया। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला BPF हानजाया देरहासार जागोना 100% रोखा जाबाय। जोबोर मोजांनि बाथ्रा, दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बे BPF हानजायाव मोनसे समाव जायफोरा बेरेखा खालामदोंमोन, बा दिनै गोदान गोदान जायफोर भटारफोर, माखासे PCGBMनिफोर, माखासे UPPLनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि किसु दङ, गासै 100नि सायाव 100नि सायाव दिनै BPFखौ मोजां मोननानै दिनै गलागाव प्राइमारिनि नैबे बेन्दोङाव बिथांमोना जइन जाफैदों। 100%, खारन जों नायबाय जे देरहानायनि प्रस्पेक्टखौ जों ओरैहाय बुंनो हायो। नाथाय समासो खोन्थासिगोन बिथां बसुमतारी बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो जागोन। बाक्सा सिमला कारहानानिफ्राय गला बसुमतारी रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। जोंस्रां ब्रह्मआ नंखाय बुंदों, जोंनाव फोरमान दं। बे खोथाखौ प्राइमारि इउथ BPFनि जेनेरेल सेक्रेटारिया फोरमायथिदों। बाक्सा दाउधरायाव थांनाय 15 जुन खालाराव प्रेस मिट खुङो प्राइमारि इउथ BPFनि बानजायनायाव। प्रेस बिबुंसारनि गेजेरजों प्राइमारि इउथ BPFनि गाहाय नेहाथारिया खायसे खोथाफोरखौ मिथिनो होदों। बिथां नेहाथारिया ओरैबायदि बुंथियो, थांनाय 12 जुन खालाराव भालमानुहर भिटा बरमानु गामियाव हरनि समाव BPF आरो UPPLनि गेजेराव नांलायनाय जादोंमोन। बे नांलायनायनि सायाव UPPL हानजानि जौस्रां फैला ब्रह्म आरो मन्टु बर' बिथांमोना BPFनि सायाव ससियेल मिडियानि गेजेरजों खायसे खोथाफोरखौ बुंदोंमोन। बे बुंनाय बाथ्राफोरा नंखाय आरो बिथांमोना जाथाय जानाय समाव गैयामोन, बबेखानि जाथाय जानायनि आगोलावनो खारलांदोंमोन। बेबायदि बुङो खौरां बिजोंनि गेजेरजों प्राइमारि इउथ BPFनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा। माइ रादाब आरो बड'लेण्ड खौरां चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरबाय। दा आङो नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों आं नोंथांमोननो नैबेखौ फोरमायनो नागिरदों। आङो दावथारा प्राइमारि BPFनि जानानै जेनेरेल सेक्रेटारि जानानै नोंथांमोननो नैबेखौनो फोसावनो नागिरदों दि थांनाय 12 जुन खालार खालि 22 नं कक्लाबारि समस्तियाव बा 22 नं कक्लाबारि समस्तिनि सिंनि भालमानुहर भिटा बरफाम गामियाव जि जालांनाय जाथाय, UPPL आरो BPFनि गेजेराव जि नंखाय एलिगेसन फोसावनाय, बिथां मन्टु बर' आरो फैला बरगयारि बिथांमोना जि फोसावनाय, बेनि चेनेलनि गेजेरजों फोसावनाय गासिबो एलिगेसनखौ आङो नंखाय होननानै आङो नोंथांमोननो रोखा फोरमान होयो। आरो बेयाव आङो अन दा स्पट आंनो निजि बाहागो लानो सासे सुबुं।
आङो बे समाव जेब्ला बिथांमोना जोंनि बरफाम गामियाव सासे आइजोनि न'खराव बिथांमोना हाबफैयो आं खोनानो मोन्दों बिथांमोना खाना जानानै मोनसे इलेक्सन एवारनेस प्रग्राम खालामनो नागिरदों होनना आं मिथिदों बेखौ खोनानानै जोंनि सासे बे थाखानाय स्टेन्डिं वमेन एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिनि न'आव माबोरैहाय बिथांमोना खाना जानानै इलेक्सननि एवारनेस होनो हाखो बेखौ आङो नोजोर होनानै थांदोंमोन आरो बे समावनो मोनहैनायनि आगोलनो जोंहा सानैसो NDBनि एक्स बिथां सेंग्राफ्रा बिथांमोन गावसिनि गामियाव जि बरफाम गामियाव जि जायफोर फोरोंगिरि बिथांमोना बे न'खराव थांनानै इलेक्सन फोसावनो जि खाबु लानाय बेखौ बिथांमोना प्रटेक्ट होनो थांदोंमोन बे समावनो बिथांमोना माखासे तर्क बितर्के जादों मानो होनब्ला बिथांमोना बुंदों बेयाव NDBनि सानैसो एक्स सेंग्राफ्रा बुंदों फोरोंगिरिफ्रा मालाबाबो माने बे इलेक्सन एवारनेस प्रग्रामाव बाहागो दाला होननानै बिथांमोना खावलायनो थांदों आरो बे समावनो माखासे तर्क बितर्के जादों आरो बेजों लोगोसे जोंबो बिथांमोनखौ जोंनि एसिस्टेन्ट सेक्रेटारिनि न'आव नोंथांमोना बेबायदि जिरायनानै इलेक्सन प्रग्राम खालामनो मोना होननानै जोङो रायलायनो थांदोंमोन। बाक्सा सिमला कारहानानिफ्राय गला बसुमतारी बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।